दे तो हेलो एवरीवन वेलकाम बैक टू सिया ब्लग्स नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे तो हेलो एवरीवन वेलकाम बैक टू सिया ब्लग्स नोंथांमोनखौ आंनि फिन मोनसे बावबायनो बिथाङा थांखु जाग्रासो गोसोआव फैसिगोन माने सादा माबाखौनो इन्ट्र'खौनो रोङासै आरोना होनो आङो दिनैना एकदम थारमाने सिनेमा शुटिं गानायफोर बायदिसो आंना मालायफोरना खेबसे बुंबानो जायो जों जाहैबाय सथ' मथ' इउटुबार नालाय ओंखायनो एसे थांखु जाग्राना पावार बारायनाङा आंनि ब्रेनखौ एबाराव सादा जाबायना एबारनिफ्राय नायदो नोंसोरो नोंथांमोना दहाय फार्स्टनिफ्राय एबार बेसेबां साबसिन जागोन नायनो आंनि इन्ट्र'खौ मेम'रि पावारानो गैलानो बेना थांखु जायाबा जागारजोबजाबाय तो हेलो एवरीवन वेलकाम बैक टू सिया ब्लग स' नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव फिन खनसे बरायफिनबावनाय थाबाय स' दिनै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ आं मानि बारे भिडिअ बानायनो नागिरदों स' दिनै आङो आब' फुजि ओमफ्राय आब' फेन्सि आरो जेनिया ब्रह्मनि माबा देखायनो नागिरदों आरोना न'खौ देखायनो नागिरदों आरोना आङो बिसिनिखौ स' ओमफ्राय नोंथांमोना सानदों जानो हागौ आंखौ दिनै मानो बे हाजो बारियाव दंफैयो मानो बावखुंग्रि हाजोआव दंफैयो आं खिनोसो फैदोंमोन आरोना एक्सुवेलि खिनो फैदोंमोन आङो ओमफ्राय नै खिनो फैनायाबो देलाय मालाय फैदोंमोन आङो गोमो कालार गानलायलायनानै दा हनै बेसर बागाननि माबाया बेरे आंखौ होसोनो जोलागासिनो नै नायलाय खेलाय फकास खालामलाय नैबाव आंनि सिथराव खेमनै जोनानै थांबाय बाल बुथुवानि बेरेफ्रा मा सानखो आंनि गस्लाखौ माबासो सानखो ना माखो बेसर बिबारसो सानखो ना माखो एखेखौ गानबोबायना आंबो आरो नैबावबो दङ हाबबावबायसो नामा आइदि देलाय मालाय आंबो फैबाय आंबो गोमो खालारसो गानबोफ्लांबाय आंबो खाथियाव बेसर बिबार दङ फालाने आंनि गस्लाखौ बेसर बिबार सानखो ना माखो आंखौसो होलागासिनो जोनाया बारा गोबाव थाजालालै केमेरामेन थांनांसिगोन स' भिउखौ नायनो हागोन नोंथांमोना बरिया आरोना भिउआ ओंखायनो भिउखौ जोङो बेरायफैदोंमोन आरोना बेरायफैनाय नामैनो इन्ट्र'खौ बावनो खालामलांसै सानबाय आब' फुजिमोननि न'खौ देखायनोसैलै दिनै नोंथांमोननो साननानै दा बावनो इन्ट्र'खौ खालामलांखासै सानफ्रामबो न'आवसो बानायबाय थानाय जायो नालाय माबाखौ इन्ट्र'खौ न' बा लामा ओरैनो गामिफ्रावसो बानायबाय थानाय जायो ओंखायनो स' नोंथांमोननो दिनै बे हाजोआव बरिया भिउआव देखायनोसै इन्ट्र'खौ साननानै आं बावनो इन्ट्र' खालामनाय जाबाय आरोना स' नोंथांमोना माबायदि मोनदों जायगायाथ' बरिया आंनि थाखायथ' नोंथांमोनासो माबायदि मोनखो ओमफ्राय आं थानो बाबाय आरोना थाब थांसै नोंथांमोननोबो थाब देखायनोसै भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेयाव बेरेयाबो होसोबोलागासिनो फाग्लासो दा माथाम माब्रै फैबावदों जिगोन थांसै Oh my god बिराद स्पिड सालायबाय Oh my god मेगनखौनो नायनो हाला आङो Oh my god बाला हाबजोब्बाय मेगनाव राइडार स्कुटि वाव फर्चुनार सनिबार दिनावहाय बिदिनो जायो नायलाय बिथिंजाय आरएनबि रडसिम फुरा बन्द'जोब हरथिं थिग खुला थाजोबो ना क'क्राझार गार्लस माबा स्कुल ओमफ्राय जों थांबाथाय आरएनबि हस्पिटेल रुपनाथ ब्रह्म नामा आरएनबिनि फुल फर्मा गौरामिलिनि स्टाफ क्वार्टार बेफोरबायदि फर्चुनारखौ माला लानो हाबावगोनब्रा सोदोम स' दिनै नोंथांमोननो जोङो आब' फेन्सिमोननि न'खौ देखायनो आरोना जोंथ' बहा हाबहैनो हानो कन्टेक्टबो गैया सिनायाबो जों बायदि सथ' मथ' इउटुबारफ्रा जों न'खौ बाहेरानिफ्राय खेबनानै देखायनोसै आरोना नोंथांमोननो जों लकेल जायगानि नालाय मिथियो आरो न'फ्रा सोर सोरना अबाव एक्ट्रिसफोरनिखौ देखायलांजोबसै नामा दिनै नोंथांमोननो बे गारिखौ जोङो स्कुटिखौ सार्भिस होनो फैदोंमोन आरोना दिनै सनिबार बन्द'सो ओंखायनो दा एक्ट्रिसफोरनि न'खौनो देखायलांसै जों नैबे गेट फुलखौनो होनना बिराद साइज मोनो आङो नोंथांमोना माबायदि मोनो नैबे बिबारखौ बरिया मोनो सान्दुं गोसाथार नैबेलाय नै आब' फेन्सिमोना नैबे बेलाय आब' फेन्सिमोननि न' बे बेनो आब' फेन्सिमोनना साइजथारलै नै डगबो दङ नै आब' फेन्सिमोननाव बिवेर अफ डग नैबे गेट फुलखौ मोजां मोनथारलां आब' फेन्सिमोननि नङा आरोना बियो थांसै बे जाहैबाय आब' फेन्सिमोननि न' स' नोंथांमोना जेनिया मोननि न'खौ गोजाननिफ्राय सोरबा क्रासफ्रा नायनो लुगैयोबा
फ्लाइअभारनिफ्रायनो देखायलांसै आं नोंथांमोननो नायबाय थाबा जाबाय आरोना भिडिअखौ जेनिया मोननि न' मोनसै बे जाहैबाय आरोना खारगाव बियो जायगानि नामा हरै थांथारबाथाय माबा मोनहैबाय आरोना थिथागुरि मोनहैबाय खासिबारि थिथागुरि वाव व्हाट अ बिउटिफुल सान्दुं गोसा बिदि सान्दुं गोसा नांजाबाथाय मोनायाव जानो लुगैयो आङो ओंखाम जोसा औ बेजों हाबदो बेजों थांबाथाय जोङो गोजोमफुरि ओंखारहैबाय आरोना बे लामाया इन्डियान वेल थांग्रा लामाथिं ब्ला ब्लानो स' मोनथारसै जायफोरनि क्रास बै टार्निंआव लाखिथ' बाराबा जुम खालामनानै देखायबाय नङाबा जोंनि न'खौलाय मा खेबफोरलाबायखो फाग्लायालाय होनलायसो जागोन नैबेयाव बे टार्निंआव औ नै नोंथांमोना नायहरनो हागोन स' दा जोङो जेनियामोननि न' खाथिथारावनो दं आरोना ओरैथिं थांबाथाय फ्लाइअभार मोनहैबाय नोंथांमोन आरो ओरैथिं थांबाथाय माबा मोनहैबाय आरोना गाइस मा होनोमोनलाय इन्डियान वेल ओरै थांबा UN ओरै थांबा दंबस बिनि लामाया खाथियावनो आरोना नै जेनियामोनना गोजोमफुरिनि लास्टआव बाइलेण्ड बेसेबांमोनथाय नैबे गोजौआवनो गाखोना मोसायो मावहां मावाहां जानजिसो मावनाय होनलायलायो बे गोजौआवनो स' देखायनोसै आङो न'खौ बै गथ'आ मोनथिखाबाय नांलाय जेनियामोननि न'सो बे फाग्लाया होननानै लास्ट जालायो सोरहाखो बेलाय खानाय गोलावनो नैबेनो आरोना गाइसमोन जेनियामोननि आइलाय नङा नैबे जेनिया बिफानि गारि दं नामा आइलाय माथो जेनियामोननि न' नुबाय दा नोंथांमोना जेनियामोननि न'खौ बिदिनो मालदारथार थ' एबार आब' फुजिनि न'खौ देखायनोसै आरोना नोंथांमोननो नायलांबाय था गाइस नायलांबाय था गोबां दं आरो एक्टरफोरनि न'खौबो देखायगोन नोंथांमोननो गुबुन नेक्स्ट भिडिअआव स' नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय आरोना आंखौ एसे सापर्ट खालामबानो जाबाय फाग्ला फाग्ला देखायगोन लाथावनि न'बो देखायगोन बयनिबो न'बो देखायगोन मा लाथावल' सिथावनि न'बो देखायगोन एबार नोंथांमोननो माबानि न'खौ देखायनोसै आरोना आब' फुजिनि न'खौ देखायनोसै आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोना जुदि आब' फुजिजों साहा लोंबाथाय भिडिअ नांगौबा खिथाबानो जाबाय लोंफागोन जों दा थांगासिनो आरोना नै दंबस्क' मोनबाय दंबस्क' चार्ज लेफ्टनाराय नसिदा बि बरिया नुखायोलै बे दंबस्क'मोन आरोना दंबस्क'नि लामा बेनि ओमफ्राय नैबे आगदाजों हाबलांदो ओरै सिदा थांबाथाय बाटारमारि सहैबाय आरो गौरां थांग्रा लामा जों दा नैजों हाबबाय आरो सुदेमपुरि होनो बेखौ सुदेमपुरिनि गाइसमोन नैबाव बिराद गेसाव गोफोन ट्रेन बेनि नाखौनो जाबावोसो सोरबा सोरबा ओइलाय वाटार टेंकि बिराद गिदिर दं आयौ बे गेब्रुबायनानै गोग्लैबा मा जानांगौ बे दैया लोमखागोन दां ना दसे नैबे जायगानिया नैबे न'खौ फसायोलै आङो गाइसमोन उनाव आङो लुनो हागोन ना हायाथाय बेजों हाबदो बे न'खौ फसायोलां लाइआव बिदि लुनो हागोन ना हाला जाखो बै थैनानै उजिगासेयावसो लुनोसां बिदिखौ आयौ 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 what a beautiful house I like it ओरैथिं मालदार जोबथारलै मालदार जोबथार ओरैथिं स' खेबनै एसे उसुबिदाबो मोनदों नाथाय खेबसे नोंथांमोननि थाखाय बोरैबा आब' फुजाल' गोजौनिफ्राय नुहुरदो ओइ मा खालामदों होनहरदो साहा लोंसै आब' फुदुंदो होनबावगोन आं नोंलाय बालांसो बिदिगोन स' मोनबायानो आरोना गाइस मोनबायानो बिसिनि न'खौ मारै खेबथावथाव दे अबेनिफ्राय बैनिफ्रायसो केमेराफोर दंलै बिसिनि न'आव
नैबेनो आरो गाइस नैबेनो थ' एसे सिगाङावथ' बैहाय लाखिदो औ नैबेनो गाइस हनै आब' फिसा गोजौआवनो दं आब' फिसा गोजौआवनो दं बेनो गाइस आब' फुजिनि न'आ लाखिदो